खुंगाथि 25थि खुंगाथि चिलमाजुलि बैसागु फोरबो फालिनायाव बे उद्योक्ता बिथांमोनखौ आंखौ हांख्रायनानै बे मोनाबिलि दिन्थिफुंनाय हाबाफारियाव बाहागो लाहोफैनायनि थाखाय आङो गिबि आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो बे उद्योक्ता बिथांमोनखौ आङो गोरबोनिफ्राय धन्यबाद होदों आरो बेजों लोगोसेनो बेवहाय बिराद मोजां मोनसे परिबेसाव आं बेवहाय बाहागो लानो मोननानै आरो गोरबोआव आरो गाबखांनाय मोनदों आरो आसा खालामदों बेवहाय बे उद्योक्ता बिथांमोना जे उद्देश्यखौ लानानै गोबाव बोसोर जे बैसागु जे खुंबोदों बिथांमोननि जे इच्छा बे एकदम पूरन जादों आं बेखौ आसा खालामदों लोगोसे बेवहाय जाय बिथांमोना बाहागो लादों फुंनि बेलानिफ्रायनो जे आयदायाव बिथांमोना बाहागो लादों बे बाहागोआव बिथांमोना बे बालाथङा ओनसोलावल' सिमाबद्ध थायाबालानो बिथांमोननि जे आसा जे सिमां जे हास्थायनाय बेयो बे रामफलगुल सेरफांगुरि बालाथङानि बादैबो गुबुन गुबुन जायगायाव जाय बिथांमोना बेवहाय बाहागो लादों बिथांमोना गुबुन गुबुन जायगायावबो थांनानै बाहागो लानानै बे ओनसोलनि बा बे बालाथङा गामिनिल' नङा बे रामफलगुल सेरफांगुरि ओनसोलनिल' नङा गथाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट पुरा आसामखौनो बिथांमोना गावसिनि मोनसे निष्ठावान नाजानायजों बिथांमोना जोंनि ओनसोलनि मोजां मोनसे नामखौ लानानै फैनो हादों होननानै आङो बे बोसोर गोदान 1432 सालाव इसोरा बिथांमोननो गोसोजों गोरबोजों बिथांमोननो आशीर्बाद होनानै बिथांमोनखौ प्रेरणामूलक भाबै बिथांमोनखौ जेरावखि जाया सोरखिनो हाथों आरो बिथांमोना बे ओनसोलनि नामखौ लाबोनो हाथों होननानै आं बिथांमोननो आशीर्बाद होदों आरो बेजों लोगोसेयैनो गोदान बोसोर 1432 सालाव बे ओनसोलनि विभिन्न जाति जनगोष्ठीफोरनि गेजेराव जोंनि अनलायनाय खौसेथिया रिदोमखांदों जाखांदों जाहाथे जोङो बेवहाय नों दानागार बे ओनसोलाव बखबाक खालामनानै जोङो मोनसे शान्ति सुस्थ' मोनसे परिबेसाव थानानै जों न'खर खुंलांनो हायो आरो आसा खालामगोन मोनफ्रोमबोनि साफ्रोमबोनि न'खराव जोंनि अबंलावरिया मोनसे सुखि शान्ति जोंनि न'खरखौ जाहाथे दालांनो हाथों आं बेखौ इसोरनि खाथियाव आसा खालामबाय बेखिनिखौनो बुंनाय जाहैबाय जाहाथे बेमार आजार जानो हाया जोंनो गथ' गथायखौ जों जेरैबायदि आसा खालामदों जेरैबायदि सिन्था खालामदों मोनफ्रोमबोनि न'खराव बे आसाया पूरन जाथों बेखौ आङो इसोरनि खाथियाव गोदान बोसोरजों लोगोसे आं हांख्रायनाय थाबाय आं आसा खालामदों बे ओनसोलावथ' आङो जे परिबेसखौ नुदों बे ओनसोलाव जे दामनाय देनायनि जे परिबेस जे गाननाय खननाय मेथाइ खननाय गेलेनायनि जे परिबेस बेखौ बिराद मोजां मोनदों आङो बाख्नायदों बे ओनसोलनि गार्जेन बिथांमोनखौ आङो धन्यबाद होदों बिथांमोननि जे प्रेरणामूलक जे माखासे एक्टिभिटिस बेखौ आंनि गोरबोजों आं बिथांमोनखौ धन्यबाद होदों बिथांमोना फैबाय थागोन समावबो बिनिफ्राय देरसिनै मोजांसिनै साबसिनै हामसिनै बिथांमोना बे ओनसोलनि जोंनि गथ' लाइमोनफोरखौ जौगाखां होनायाव इन्सपायार खालामनो हागोन आं बेखौ आसा खालामदों निस्सय फैबाय थागोन समावबो जोङो मोनसे दोलोजों बा मोनसे राजनितिक हान्जाजों थानाय हिसाबै जोङो माबा मोनसे समाव जोङो जुदि ओनसोलनि गार्जेन जायोबा बा ओनसोलनि जोङो खथा जायोबा निस्सय बे ओनसोलनि लाइमोनफोरखौ खुनु जाति धर्म भेद खालामाबासेनो जोङो बेखौ जौगाखां होनायनि जों बेखौ सेस्था खालामगोन बा खुनु पार्टिनि खोथा गैया खुनु राजनितिक दोलोनि खोथा गैया विभिन्न जाति जनगोष्ठीनि गेजेराव जोंनि अनलायनाय खौसेथि आरो जौगाखां होनायनि खामानिखौ जों मावलांगोन बेखौ जोङो रोखायै जों बुंगोन आरो